Ready जानोसै ready मेहंदी सेरेमनी वेलकाम आब' जोंहानि न'आव प्रि-वेडिं वाव नै गाइस वेलकाम बेक टु माय YouTube चैनल लोगोफोर थ' दायो थांगासिनो आं दिमाकुसियाव नै माने खानाया लावजोब्बाय थ' बेनिखायनो माने खानायखौ सिनिनोसै दारिफोराबो एसे माने मोखांफोरखौबो एसे साफा माने गाबोन दोननो हाबाया माने गाबोन मेन रिसिपसना गाबोन थ' बेनिखायनो माने एसे साफा जानोसै आरो ना दायो आं दोङो नै नैबे जाबाय दैमु नोगोर जेराव जालांबाय 64थि बर' साहित्य सभाया नै दाबो दोङो थ' नैबे दैसानि मुङावनो बे दैमु नोगोरखौ माने दोननाय जादोंमोन जिहेतु माबानि बर' साहित्य सभानि ओमफ्राय नैबे मेन लामामोन ओमफ्राय माने हाबानि खारथिं नै मा जाखोथाय मोखाङानो माने सिगां गुफुर गोदोनाफोरा गुफुर नै खिन्थु मोखाङा गोसोम नालाय मोदोमा गुफुर खिन्थु मोखाङा मारैबा सोमलाला जादों मानो जादोंथाय मिथिया दै माने ओरैबायदि माने हाबानि सेकेन्डबो माने रेस्ट गैयै थ' उपाय गैया थ' लोगोफोर थांसै दिमाकुसियाव मोखां सुजानोसै मोखांथ' सुजाया फेसियेल खालामो आङो जास्ट खानाय सिनसै ओमफ्राय दारि सिनसै बिदियानोसै आरो ना दा इन्सटेन्ट लोगोफोर ग्ल' नांगौबा मा खालामनांगौ नोंथांमोनासो मिथियोबा सिख्लाफोरा स्पेसियेलि बुंदो माबाफोर मोखाङाव लगायबा जायो नामा नेचारेलि एसे बुंहरलाय मोखांखौ माने गाबोन थाखाय साफा खालामनो माने आङो थ' नै नैबे जाबाय दैमु नोगोर दायो लांगासिनो आङो ओमफ्राय नैबे गारिखौबो माला आब'आ लांसिगोन मालाय थ' बेनिखायनो दिनैनो लास्ट सलायनो मोनसिगोन खोमा माने दानो हरा आङो हाबा जोबना हरसै आरो ना थ' बिदिखाय एसे दाब्रायखानोसै आङो माथोआलाय लागा थ' नै दायो सिनसै आं खानायखौ आंनि लोगो ओके खानाय सिनसै थ' लोगोफोर नै दायो रेडि एसे आबो साफा नांबाय दा खानायखौ जास्ट वान हाफ होबाय आं वान हाफ माने 0.5 होबाय निजा ओमफ्राय नै नर्मेल दारि सिनबाय दारि गैला ओमफ्राय माने दायो मोनसे खामानि दङ माने मेट्रेस लांनांगौ माने गोबां आलासि फैगोन ना थ' बेनि थाखाय माने 10टा मेट्रेस माने हायाव उन्दुनाय गाद्दि आरो ना पाकाफोरावनो उन्दुनांसिगोन आरो आलासिफोरा थ' बेखौनो दायो आं लांफाखानोसै खर'आव दोनखायोमोन गारियाव थिखांना लांखानोसै आरो थ' लोगोफोर नै रेडि जास्ट रेडिअबो दा हरावबो माने गेटखौ दाबो बानायखाय आरो ना गेटखौ बानायबानो जाखाबाय आरो बिबार आलायबानो जाखाबाय जोंनिया न'खरनिफ्रानो फुरथि दिनै नै फुरा हाबा जाखाबाय आरो नै निखिना गासिबो न'खरनि गोजा ओमफ्राय नैबे अरिजिनेल गेन्दायमालि फुल थ' बेखौ दै लायबाय माबाया रंगायाव लायदोंमोन थ' नै बेयाव आलायबाय साजायबाय बै जाबो फादारनि टमटिबो माने माबादो साजायदों थ' नै जोंनिया साजायनायफ्रा हेल' मायो डिजाइनार कन्टेक्ट करिए थ' नै बिराद हाउसफुल दे बेटा हाथ लगाओ हेलो मेजा पापा सेकेन्ड पापा तावै जाहानि मेहेन्दी फोनगासिनो दे जायखायो दे नाना हेलौ जोंनि खासे माबा दङ दै माने बेयाव टेलेन्टेड दङ खासे सेंग्रा जोंनि टलापारा गामिनि थियेटार दे सोनाली देख मोना खुब गानो थादों सोनाली आं दिनै अनगा थानो हानाय नङा सोनाली खोमाया सालाय बेनो आंनि सिमां आं बावनो हाया सोनालीखौ आं बावनो हाया दिनै मेहेन्दी फोननायनि हाबाफारि सोलिदों बेखायनो गासै रायजो राजाफोरखौ लैहोर फैनानै खैना गोदानखौ बोर सास्रिफै मेहेन्दी सेरेमनियाव बरिया थेंक इउ टलापारा दायो देखायनोसै जोंनिया बिफानि लागोन र' थांगासिनो र' टलापारा बिराद बरिया जागासिनो बिथिंबो जोंनिया सिनारिफोरा जाफ्रांबायनो आरो मोननैसो बाखि दङ होमबाबो आं जे देखायनोसै आरो ना खैनाखौ देखायनोसै आबौआ माने साजायगासिनो सिख्लाफोरा थ' बेनि सिगाङावनो थ' फार्स्ट खैना देखायनोसै आं बोरै जागासिनो थियारिया टलापारा नै रेडि जानोसै रेडि मेहेन्दी सेरेमनि नै जोंनिया माबाफोरा आर्टिस्टफोरा नै मेहेन्दी आर्टिस्टफोरा नै निजा नै नन्दिका मनु रिटामनि सनिया गान्धी सरि सनिया निजानि आब' लादो नि आब' निसानि आब' आयं आदै मेहेन्दी लगा के टक दे मारे मोला दे दाम कर लाइन र
दे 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 दङलै दङ नै जाहांबाय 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 बरियालै बा जायनो बारा मोजां आखिनो रोङो बिनो टिप होनाय जागोन टिप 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 500 दङ दै आंनिफ्राय बिथाङा जाबाय नन्दिका सनिया मेहेन्दी आर्टिस्ट बरिया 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 नै जा आबै नै MLA आबै एक्स MLA आबै आबै हेलौ होनना बुंनो बिथाङा जाबाय पुजा पुजा हाबा जासिगोन बिथांनिबो नेक्स्ट इयाराव पेन्डिं पेन्डिं निनियाबो पेन्डिं नितामनि पेन्डिं नन्दिका पेन्डिं आरो सोरदो रुक्सा पेन्डिं नि सोरमोनलै त्रिसा पेन्डिं साबा दोनखायो टेनसन गैया सब पेन्डिं दोङो हाबाफोरा नेक्स्ट इयार निबो थांसिगोन नेक्स्ट बोसोराव ने आयोलै नोंसो थांबा गैलानो सन टटलाबारियाव आयु ले मेहेन्दी सेरेमनिनि थाखाय रेडि जोंनिया दे मा बानायगोन बेखौ खैना थुखैनो थाखाय दै गोथार खालामनो थांगोन ना बिनिखाय बेखौ गथा जिजुनि फुर्तियाव माने माला गानहोनानै माने सोरांसियाव दै गोथार खालामनो थांगोन आरो बेनि उनाव जोंनिया दोङो नालाय निफोरखौ माने खैनानो गानहोगोन मालाखौ दै गोथार खालामना आतसा लाङो बेखौ ने आतसा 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 नै निफोर पुरा जिदु ओमफ्राय निफोर जाबाय माबा फार्निचार्स आलना बिसना सफा नै ओमफ्राय निफोर आं दा लाबोनाया माबा लाबोनाया मा होनदों बे भारा तलफोर नै जाबाय नाइट भिउ नाइट ओमफ्राय नै आलासि फैदों जोंहा हेलौ हेलौ नै जोंनि आलासि फैदों गिरिधर भाई दे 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 नोंथांमोना बयबो जरि आब' जे बिथांनि हाबायाव नोंथांमोना फैदो आरो बर आशीर्बाद होनो थाखाय नोंथांमोना बयबो फैलायदो आरोना दे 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 मोजां मोजाङै हाबाया जालांथों इसोरनि आरज गाबबाय बेखौनो नै दलङा बिदि लाइट होबाय खिन्थु आं बुंदोंमोन ना जिलिक मिलिक लाइट होननानै बे दा माने सफैयासै माने बिराद कन्टेक्ट खालामबाय होमबाबो माने दायो सफैनो हानाय गाबोनफोर खिन्थु दिनै सफैया दासान्दि सफैयाखै आरोना नै ओमफ्राय नि जादों नै जोंनिया भाइमोन हेल' लाजिद नामा जोंनिया माने ओइचएसनिफ्राय लोगोजों देख' जोंहानि न'खौ नायदों बोरै जादों नै फिसाफोरा हेल' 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 गाइस ओमफ्राय नै बिदि बानायबाय रं बिरंगि लाइट नियाव नै बेटाफोरा बा बरिया बरिया स्न' बनायासै बासु लयारमेन या वा बरिया बासि स्न' नै गथ'फोरनिया मोजां आर्किटेक्सार आंसोनिया नै आरो बेयाव लाइट थाबायसो आं समाय नुगौमोन ना जास्ट लाइटनि निडेडस माने मा होनगोन दा लाइट्स थ' नै तलफोरनाय नैबे जाबाय ओंखाम पुरा रेडि जागासिनो नै नियाव अमा फुथारनाया माने गाबोन ना खानाया थ' दिनै रेडि आंकोल जि हाग्रामा सार नै अमाया मासे मानै माथाम जागासिनो दासान्दि माब्रै 4 कुइन्टेल अमा बोरै सोलिगासिनो मोजाङानो ना गोदान थाखाय पुरा रेडि ने नेगासिनो आरो ने नेगासिनो गोदानो हा दे पुरा दे होखादो जात्रा दे होलाय जाबाय दा मोसाना नै जाबा टावै सेकेन्ड आफानि मिटा लागाव माय हमले तलफोर नै दायो सफैबाय जोंनिया हेलेना आब'
Halo, halo. Welcome Abo. जोंहानि न'आव pre-wedding. फै ini जादों मेकअप मैन जोंनिया निथा मुनिस आयै आमी जे तुमार जाना होदों बिलांसेर औ खोनाया welcome deh kena खाबाय दे खेनानि माबा फैबाय आरो होनलायजां एक्ट्रेस फैदो tuh tolak parah ek nong dunia nih be apa orang ini kami pas time लामाजों खालामो औ बिनोथ' आनै जानि बे माइ गिदिर नोलै बे आंनि गिदिर जाबा गासैजों सातजन जोंनिया आंनिया माबासो रेडिअ आर्टिस्ट गोदोनि गोदो माबा आरो बुंख'आनो माय खासे आरो सिगांनिफ्राय सिंगार सिगां रेडिअ फट'उट एक्ट्रेस नायनो नै बा फुरा भिर जाबाय भर्ति हाबायाव मानसियानो गैयामोन दासो सफैजोबदों बेफोरनासो आमार बाबु इसको ऐसा कर देना इसको ऐसा बना देना नहीं मेरा दीदी पर नहीं अब उन पे थैंक यू सो मच देखो फिल्म बिराद मोजां नांबाय प्रग्राम दं ना हुआ तो बेनिखाय ट्राइ खालामना जाबाय माने टंलायाव गल्डेन जुबलि जागोन टंला कलेजनि 50 इयार्सनि माने गाबोन रेलि दं फुङाव रेलि दं गाबोन तारिखआ 5 तारिख जागोन ना 5 फेब्रुवारि तो नै दायो प्रि वेडिंनि प्रिपेरेसन सोलिगासिनो बे समाव आबा सफैबाय बिराद मोजां नांबाय आरो दिनै साराबो सफैदों बेजों लोगोसे बिसु साराबो तो बे हिसाबै डाबल हेपि आरो वाव नै हेलेना बयसा मोजां दखला दोन नै आयै नै हेलेना बुनि दखना बेसर बिबार ना बेसर बिबारफ्रा लाइट नामाय बेसर बिबारनि दखना गाननायनि समायथारदों सोरलाय एबिसर नै जादों गुमै मबाइलाव गुमै दोङो आरो गुमै दोङो नैबे जाबाय नै अमा आसार आब'नो मोनसे गिफ्ट होबाय आब'नो आब' नै जाहैदो औ आयौ मोनने गाम्बारि आइजो केटारिं सार्भिस बिसोर केटारिंआ ग्रुप जानानै बनायदों आरो टेस्ट खालामदों बोरै मोनो एकदम हाय निसाबो नांगौ निसांबानो ओंखाम हाबबाय तो नै दायो आब'खौ बिदाय होनोसै न'खरनिफ्रा आयं आनै निथि आयं बाजै आदै बिमा बिब'
ayo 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 700 ni beauty mark. जेबो नङा हाबा जासिगोन बे बिनि निसानि बे हाबा जासिगोन नङा हाबा जानायनि हसा नोंनियाथ' हाबा जाखांबाय र'लै